बे समाव रायजोआव गिलु बालु बार अखा सांग्रां जा बे समाव रायजोनि दाब दाब जायगायाव बार अखाया सिलिंखार खालामगासिनो दङ। नंगौ बे समाव रायजोआव गिलु बालुथार महर लादों सैत्र दाननि बार अखाया। बोथोर बिगियानाबो साननैसो सिगांनिफ्रायनो बार अखा फैगोननि इसारा होबोगासिनो दं आरो बोथोर बिगियान बुंनाय लेखा दिनै डिब्रुगड़आव एबा डिब्रुगड़ ओनसोलाव न' बां लामा दथाय सिलिंखार खालामजोबदों। बे समाव फिन फोरमायबावदोदि डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज ओनसोलाव गिलु बालुथार बार अखाया गोबां मानि सिलिंखार खालामनानै गालांदों आरो ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांनो गोनां जादों। आरो बे बार अखानि जाउनाव बिफां लाइफांजों लोगोसे मोब्लिबनि खुन्थिया न' बां गोबां सिलिंखार जादों। बे समाव फिन नोंथांमोनखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सांग्रांथि होदोंदि रायजोनि दाब दाब ओनसोलाव गिलु बालुथार बार अखा जागासिनो दं आरो बोथोर बिगियानाबो सिगांनिफ्रायनो सांग्रांथि होबोगासिनो दं। दानिया नायदो डिब्रुगड़आव माबायदि सिलिंखार बिलिंखार जालांखो गिलु बालु बार अखानि जाउनाव। आरो नोंथांमोना नुना मोनदों स्क्रिनाव डिब्रुगड़नि ओनसोलाव एबा डिब्रुगड़ ओनसोलाव गिलु बालु बार अखानि जाउनाव गोबां लामा दथायनि मोब्लिबनि खुन्थियाजों लोगोसे बिफां लाइफां आरो गोबां न' बांखौ खहा जानायखौ नुना मोनदों। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों जि गोबां बार अखा एबा गोबां गिलु बालु बार अखानि जाउनाव दिनै डिब्रुगड़ ओनसोलाव बिफां लाइफांजों लोगोसे मोब्लिब खुन्थियाजों न' बां सिलिंखार जानायखौ नुना मोनदों। बे समाव नोंथांमोना भाइरेल जानाय भिडिअखौ स्क्रिनाव नुगासिनो दं। আমি বরবাদ হৈ গলো গোটেই কাৰেণ্ট গছ গোটেই লাইটৰ পোষ্ট দোকান আমাৰ মেডিকেল ৰাস্তা ব্লক সেই অসম চিকিৎসা মহাবিদ্যালয় গোটেই তাঁৰ ছিঙি পোষ্ট ৰাস্তাৰ ওপৰত গাড়ীৰ ওপৰত পোষ্ট ছিঙি গোটেই কাৰেণ্ট আমাক সহায় কৰক গোটেই অৱস্থা বেয়া আমাক সহায় কৰক উদ্ধাৰ কৰক এই পৰিস্থিতি গোটেই আমি বৰবাদ হৈ গলো গোটেই কাৰেণ্ট গছ গোটেই লাইটৰ পোষ্ট দোকান আমাৰ মেডিকেল ৰাস্তা ব্লক সেই অসম চিকিৎসা মহাবিদ্যালয় গোটেই তাঁৰ ছিঙি পোষ্ট ৰাস্তাৰ ওপৰত গাড়ীৰ ওপৰত পোষ্ট ছিঙি গোটেই কাৰেণ্ট আমাক সহায় কৰক গোটেই অৱস্থা বেয়া আমাক সহায় কৰক উদ্ধাৰ কৰক এই পৰিস্থিতি গোটেই बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।